मानो टर्चार खालामबाय थायो आंबोथ' मानसि आंबोथ' आंनाबोथ' लाइफ दङ बिसोरबोथ' साननांगौ बेखौ सासेल' बिनानाव बेबोथ' साननांगौ आंनि बिब'नाबोथ' गियान थानांगौ बेबोथ' गैया बेनाव दा आं सोरखौ बुजायबावनो ओंखायनो माने आं मोनथिला गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आपडेट लानानै फैदों बे आपडेटआनो जाहैबाय नोंथांमोना गासैबो सिनायखागौ माने सनिया कुइन सिगांहाय निग्र' हौवाजों गारजानानै फैनाय बर' सेंग्राखौ हाबा लाफिननाय आरोखि ना नोंथांमोना गासैबो मिथिखागौ दा बिनि बिनानाव सनिया कुइननि बिनानाव माने गावसोरनि न'खरनि समस्याफोरखौ ससियेल मिडियायाव फैनानै बुंफैदों आरोखि ना दा आं बेखौनो आपडेट लानानै फैदों माने सनिया कुइननि न'खराव मा प्रब्लेम जादों आं बेखौ मिथिया गावनि असे बिनानावानो माने ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायफैदों आरोखि ना दा जेखिजाया रायजोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रो आरो आङो लास्टआव एसे फंनैसो बुंहैबावगोन आरोखि आं दिनै माबा मोनसे बुंनो सानदों माने नोंसोरथ' मिथिखायो जानो हागौ दाख्लैफोर जोंनि फेमिलियाव मा जागासिनोमोन एक्सुवेलि बे जोंनि गुमै जे दङ बे आब' बिसोरो गावसोरनो मोनसे माने प्रब्लेम इस्यु क्रिएट खालामो ओमफ्राय माने जायखि दङ माने न'आव जेसेबांखि मेम्बार्स दङ बिसोरखौ बयखौबो बिसोरो गेजेराव लाबोयो उइदाउट एनि रिजन माने जेबो रिजन गैया आरोना जायखि भाराथिया गावनि बिनानाव गासिखौबो गेजेराव लाबोयो एक्सुवेलि मेन पइन्ट इज डेट माने आंनि बिब'आबो जेबो बुजिखाया बे गुमैबाबो बेबो जेबो बुजिखाया एक्सुवेलि बिसोरो सानैजों माने मिलायनाय बायदिखासो ओमफ्राय जेरखम गावसोर सानैजों दावराव जायोना होमबा बिसोरो मा जायो मोनथिया जोंनि गुमैयाथ' आंखौ सैखायानो बियो बयनोबो सिगाङावबो होनखायो बे खोथाखौ ओमफ्राय आब'आबो बेजों थानानै माने बेबायदि खालामो बिसोर आंखौ न'आव बिसोर आं जेला न'आव थाङो आंथ' एक्सुवेलि आन्टि मोननावसो थाखायो आन्टि मोननाव थायो आरो दाथ' आङो बाहेरायावसो थाखायो नालाय ओमफ्राय बिसोर माबायदि खालामो आं न'आव थांबाबो माने आंनो मोनसे जाग्रा होआ मोनसे दाना होआ बिसोरो माने जासियाबो आरोना मतलब न'आव थांबा माने गावनि बिनानावथ' बिनानाव जाहैबाय आंनिबो न' आंहा राइट्स दं थांनो थाखाय बिसोर माबायदि खालामो बिसोरो गावसोर माने संगोन किचेनाथ' मोनसेल' नालाय आंनो मोनसे जाग्राबो होनाय नङा मोनसे बेदरबो होनाय नङा बिसोरो माने आंनि फेमिलिया आंनि न'आ आंनि न' नङा आंनि फेमिलिया आंनि गावनि बिनानाव नङा बेबायदि खालामो बिसोरो मिथिबाय ओमफ्राय मा होनबावनो बिसोरो माने मा थिंकिंआव दं आंबो मिथिया सानैजों माने बिसोरो होमबा मोनसे रुम किचेन ओमफ्राय मोनसे माने बारेन्दा मामिया जोंनो लुनानै गालांदोंमोन बिसोर दा माबायदि खालामो आं न'आव थांबा बिसोरो मोनसे ग्रिल लक होनानै दोनगोन बेयाव रावबो हाबनो हाया माने साबिया गावसोरजों थाखागोन ओमफ्राय माबा मोनसे आं दै गांबाबो माबा मोनसे जानो लुगैबाबो मानसियाथ' ओंखाम उखैयोना बेखौबो बेयो माने होनाय नङा बेखौबो आं मोनजानाय नङा बेबायदि खालामनानै दोनदों आंखौ मिथिबाय ओमफ्राय दे बेखौथ' बे खालामखायो ओमफ्राय सापज माबा मोनसे दावराव जाबाबो आंखौ बिसोरो गेजेराव लाबोयो आंखौ इनसाल्ट खालामो बयनिबो सिगाङाव दा आं पाब्लिकनि सिगाङाव मोनसे माने बिदि जानानै दं कि माने गाज्रि बिनि बिनानावा बेबायदि होननानै बिसिनि गेजेराव दावराव जादों दाख्लैबो आं जेबो इन्टारफेयार खालामाखै आरो आं खालामखायाबो बिसिनि गेजेराव मानेकि गावसोर सानैजोंनो माबा मोनसे जानानै सल्भ जाफिनखायो आं बेखौसो बुजायबावो होमबाबो बिसोर मा खालामो आंखौ सुखुवानो माबायानो ओमफ्राय एक्सुवेलि दा थिं इज डेट माने आंनि गुमाया मानि थाखाय बिगेस्ट एनिमि होननो थाङोबा बे आंनि बिब'खौ बिफर 2-3 मान्थस बियो बुदोंमोन ओरैबायदि बुदोंमोन ओमफ्राय आं माने उफाय गैयियाव बुनानै आंनि बिब'आ लेंग्रि जादोंमोन होमबा आङो पुलिस कमप्लेन खालामनांदों बे थानायाव थांदोंमोन जेलाव थांदोंमोन बिनि थाखाय बियो दा बे आंनि रिभेन्स लाबाय थायो कि बे गथ'खौ आं बोरै बदनाम खालामनो बेखौ आं मा बुंबा बे माबायदि बदनाम जागोन माने बेनि थाखायबो बे होनदोंमोन कि प्रमिस आं बे गथ'खौ जेलाव थांहोगोन होननानै आं क्रिमिनेल नामा आं जेलाव थांनो थाखाय गावबायदिथ' आं बुवाखै रावखौबो आं टर्चार खालामाखै आं मानो जेलाव थांनो बियो दा माने मारै बिदि माबागोन मागोन बेखौ सानो ओमफ्राय जेब्लायबो आंखौ बिसोर मा खालामो सानैजों मिलायनानै बिसोर टर्चार खालामबाय थायो जेब्लायबो आंखौ हेरेसमेन्ट होबाय थायो मानि थाखाय होनबा बिकज आङो जास्ट बिकज आं मामिनि पेन्सन जायो बिनि थाखाय बिसोर आंखौ हेरेसमेन्ट खालामबाय थायो कि फैसा हर बिसोर जेबो साना कि आं मा जानानै थादों मा जानानै
गावसोरथ' न'आव थांबा आंखौ नायखाया आंखौ जाहोखाया आं दाबो थैनानै थाबा आं सानथामसो जाबा बिदिबो जाखांखाबाय आं सानथाम बेदाव लोमजानानै थाबो रावबो आंखौ न'नि मानसिबो नायफैया आं न' सिङाव थाबाबो ओंखायनो आङो न'आवबो थानो गोसो गैखाला जेरखम बिसोर टर्चार खालामो आंखौ जेबो जाग्रा होआ जेबो माग्रा नोंसोरबो थानो लुगैयो नामा बिदि जाबा रावबो गावनि न'आव बिदि खालामजानांगौ जेबो दरखार गैया बिसोर सानैजों आंखौ बेबायदि टर्चार खालामगासिनो दा सोरबा मोजां मोनगोन नामा होनलाय बिसोर माबायदि खालामो आंखौ दा बिनि गोजौआव आंखौ दा जेरावखि था जेरावबो सान्थि होआ बिसोरो मिन्थिबाय दा बेनोसै आं बेखौनो बुंनो लुगैथारदोंमोन ओमफ्राय आंखौ जेरखम खालामोना बिसोरो माने रावनिबो लाइफआव बिदि दाजाथों आं एथ' हारसिं मानसि आंनाव रावबो पेरेन्टसबो गैया बिमा बिफाबो गैला रावबो गैला बिसोर सानैजों थानानै मानो बेबायदि खालामबाय थायो आंखौ मानो टर्चार खालामबाय थायो आंबोथ' मानसि आंनाबोथ' लाइफ दङ बिसोरबोथ' साननांगौ बेखौ सासेल' बिनानाव बेबोथ' साननांगौ आंनि बिब'नाबोथ' गियान थानांगौ बेबोथ' गैया बेनाव दा आं सोरखौ बुजायबावनो ओंखायनो माने आं मोनथिला बिसोर माने मा लुगैयो आं जेबो बुंनो हाला ओंखायनो दा माने आं बुंनो लुगैदों कि पाब्लिकआव माने आंखौ एथ' इनसाल्ट खालामो आं साननानै थायो कि फेमिलिसो बिसोर मिलायफिनगोन मागोन होननानै आं साननानै थायो खिन्थु आं एथ' सेक्रिफाइस खालामनायनि उनावबो आंना मा लाब दङ आं माने जेब्लायबो माने बखि जाबाय थानांगौ जेब्लायबो आङो माबा गासिखौबो टलारेट खालामजोबनांगौ बेबायदि जानानै दं आङो दा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुलांखाबाय दा माने न'खराव बिसोरनाव गोजोननाय गैया बेबायदि थासारियाव दं आरोखि ना बेनि थाखायनो बिनानावा गावनि गोसोनि खोथाखौ बुंफैबाय दा न'खराव बेबायदि जानाङा गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावजों अनलायनानै थानायनि गोनांथार होननानै आं सानो आरोखि ना जायनि न'खराव अनलायनाय गैया बे न'खरावहाय माब्लाबाबो गोजोननाया फैया बिनि थाखायनो आं सनिया कुइनखौ खावलायबाय आंनि भिडिअखौ जुदि नुफ्लांबायदोंबा माने गावजों गावनो गावनि बिब' बिनानावजोंनो बेबायदि सैया जालायनाय बे माने थिग नङा संसाराव दा जेसेनो अनलायनायखौ लाबोनो हायो एसेनो न'खराव गोजोननाया फैयो दा बेबायदि खालामलायनो नाङा आरोखि ना दा बिथाङा बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरोखि ना गावखौ नासयनाय गावखौ माबानाय खिन्थु आं बेबायदिखौ साबजानाय मोना न'खरावहाय गोजोननाया थानांगौ बयबो खौसेयै थानांगौ आरोखि ना अनलायनानै गोमै संसार जानांगौ आं बेखौ सानो माने गावजों गाव बेबायदि सैलायै बिब' बिनानावजों सैलायै बिदा फंबायजों सैलायै बेबायदिया थिग नङा आरोखि दा आं बेखौनो बुंबाय मालायनि न'खरनि समस्या आं मिथिया दा थेवबाबो सनिया कुइननि बिनानावा बेबायदि बुंफैदों हिसाबै आं फंनैसो बाथ्राखौ बुंहरबाय दा आं बुंनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों।